সম্রাট ya sama lu inilah kita sedikit belai kha kha sini demand sing je mansak sini je grievance rok sini dukho rok sing governance by malagi sing saka bo belai ne governor belai ne supportive bo sini kogno bo place khainai government official rok no जों खाखायगे जों दायतिनो जोंनि डिमान्ड्स जों जे मानसाक जों साखरिन दङबा जों दायतिनो पजिटिभ रिजाल्ट खालामनो जों वासब तिनो जगह जे नक तब सारके साव जे सभा चले दङने आमाखे तब रसा सिनाय दे नतम जों रसा सिनाय ताने हमले सिनि मेन टार्गेट तो जों गभर्नर बाय मालायगानि इनके जों गभर्नर बाय मालायखा बो साक सरि हायाफानो बो सिनि ताहनाय आसक गदोंमानि सिनि दुखनो बो खनागै बो तिनि बो जों बाय मालायखा इनके बनि बागै जों बरम रगु ते बसिनी जे सिनी तिप्रासा 15 लाख जे तिप्रासा बरमनि जे दुखनो बो सिनी गभर्नमेन्ट अफिसियल तिप्राहासिनी जे गभर्नमेन्ट अफिसियल बो जों बर कक सानाय सालबसक नियागुलो रेजार्ट दक मानि माने सालबसक तो बो साया हाइफाना दायतिन जों खाखायो तालनै तालथाम बिसिंनो अ डिमान्ड नो बो प्लेस खायनि नर नारो सुइजाक दातंग आसक सालनि बिसिङाव जों माना नांनाय आमाखै जों सतो सुया तानि हमले जों टाइम बाउन्ड गया हाइफाना जे दायति मानसाक रडी होने आमसिनि डिमान्ड तो रिप्लाई नाय सिंग्रानाय गभर्नर नि तब रिप्लाई नाय सिंगे मुंसा पॉजिटिव रिजल्ट करेंगे जों वासोनाय जों तमा खाय